बे मेथाइयाव सारमोना सोर सोर खनगिरि आरो दामगिरिनि हेफाजाब लादोंमोन बेखौ फोरमायगोन नामा सारा? औ नंगौ। आं जायनाखि मेथाइ रिलिज खालामनो ओंखारबाय बे रिलिज खालामनाय मेथाइनि माने देंखोगिरिया जाहैबाय जोंना फुंखा महिलारि। फुंखा महिलारिया खोब जाथियाव कन्ट्रिबिउसन गोनां। गोदो जों बड'लेण्ड मुभमेन्टआवबो बिथाङा थाबाय गिदिंनानै गिग्राय ब्रह्म फुंखा महिलारि गिदिं मेथाइ खनदों जेरावबो, आरो बिसोरनो मेथाइनि गेजेरजों मोनसे ढौ लाबोदों। आरो बिसोर थानाय समावनो जोङो 1991आव मोनसे थैसाम केसेटखौ जोङो दिहुनदों, बे मोनसे। ओमफ्राय बिनि उनाव आं आरोबाव 2009-2012 बे बोसोरनि गेजेराव आङो गासै बे फुंखाखौ लानानै ओमफ्राय बिग्रायखौ लानानै जोङो माने सनानि बड'लेण्ड मुंनि मोनसे MP3 जों केसेट दिहुननाय जाबाय। गासै भलिउम माने 4 जाबाय आरोखि, भलिउम 4 दा बिसिम दिहुननाय जाबाय। दा नैबे आं दा रिलिज खालामबाय। बे मेथाइखौ फुंखा महिलारियानो माने देंखो होदों, ओमफ्राय खनदों जोंहा गिता खाख्लारि। दा बेबो थैसाम केसेटआव बेबो मेथाइ खनदोंमोन बेबो। ओमफ्राय लोगोसे जोंहा माने सिख्रि महिलारि, बे फुंखा महिलारिनिनो माने हिन्जाव, दा बेबो खोब मेथाइ खनबोग्रा। बे 2009-2012 आं जायनाखि जों सनानि बड'लेण्ड केसेट दिहुनदों, बे बिराद बुरजा खनदों आरो बेनो। दा बे ओमफ्राय लोगोसे सासे जाखांफुनाय गथ' बासुगावनि बे फुंबिलि बसुमतारी, बेबो बे मेथाइखौ खनदों। दा बे हिसाबै बिथांमोना बे मेथाइ खननायाव जोंखौ माने खोब मोजाङै सहाय होदों। आं बिसोरखौ आंनि गोरबोजोंबो धन्यबाद हरनाय जाबाय आरोखि। बे मेथाइनि सायाव सारा अन्नानै जोंनो एसे फोरमायना होदो। आङो नोंथांमोना जा मिथिनो लुबैदों बिनि थाखाय आं साबायखर, आरो लोगोसे आङो रायजो राजाफोरनोबो साबायखर होबाय। आं बे जायनाखि मेथाइ दोंसे दिनै रिलिज खालामनो नागिरदों, बे रिलिज खालामनो नागिरनायनि सिगां आं बे मेथाइखौ माब्ला लिरा मानो लिरा आं बाथ्राखौ आङो सुंद'यै बुंनो सानदों। बे मेथाइखौ आङो असेमोन आं जेब्ला जेल जायो, क'क्राझार जेलाव आङो 91 दिन दंमोन। आंखौ माने जोंनि माने गेजेराव गावजों गाव एना एनि जालायनाया बारा जाबाय। जोंखौ माने खोब गाज्रि रोखोम साजा होनो, गाज्रि रोखोमै जोंखौ माने टर्चार खालामनो, अपमान खालामनो, बेबायदि मोनसे थांखि लानानै जोंखौ बिना दसाव जेलाव जाहोदों। आंहा खुनु गाज्रि मोनसे रेकर्ड गैया, आरो जोङो जाथिनि बेरेखाबो जों मावग्रा नङा। जाथिनि जों मावै दासिमबो बे माने बैसोआव जों फैबाय आरो मावलांबाय थागोन। दा दुर्भाग्यआ बेनो जाबाय, जोंनि गेजेराव एना एनि जानायनि थाखायनो जोंनि सायाव जे केस होलायनानै जेल जाहोनाय जाबाय, 91 दिन जेल जानाय जाबाय। आं बे 91 दिन जेल जानायाव आङो मेथाइ सुजुदों। नैबे जायनाखि मेथाइ आं रिलिज खालामगोन बेखौ जेलावनो सुजुदों, आरो बे मेथाइ रिलिज खालामनायनि बादैबो आरो दंबायो मेथाइ आङो जेलाव जायखौ सुजुदों। आरो बिनि बादैबो आं जेलावनो बर'नि जारिमिन, गोदो गोदाय राजा महाराजानि जारिमिन बेखौ लिरदों। आरो लोगोसे उनाव फैयै नैबे रमान सिक्रिनि जारिमिन, उदायसरनि जारिमिन, ओमफ्राय बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि आन्दलन खालामनाय बड'लेण्डनि बिनि सायाव, ओमफ्राय 1993नि BSA एकर्ड बिनि सायावबो आं लिरदों। ओमफ्राय बिनि उनाव जोंनि गेजेराव बिदावनि गेजेराव बुथारलायनाय, गावथारलायनाय, बे गासिबो हिस्ट्रिखौ आं जेलावनो लिरजोबदों। ओमफ्राय BTC एकर्ड 2020आव जानाय बेफोरनि सायावबो। गतिके आंनि बे माने जेलाव थानाय समाव आङो बर' जाथिनो आं माबा मोनसे गालांनो होननानै आं लिरनाय जादों। जाथिया मिथिनांगौ, जाथियाव मा जादों मा जायाखै एलु एला बेखौ गासिबो मिथिनांगौ। दा दिनै एथ' थै बुंलायबाय, गावथारलायबाय, एथ' बुथारलायबाय, दिनै बेखौ जों दिनै मानो मिथिनाङा, रायजोआ मिथिनांगौ। दा बेफोरनि थाखायनो आं बेफोरखौ रायथाइनि गेजेरजों बा खन्थाइनि गेजेरजों बा मेथाइनि गेजेरजों आं माने फोसावलांनो साननायनो आं नैबे मेथाइखौ आं लिरनाय जादों। बे मेथाइआ पियरलि माने जोंनि दानि परिबेसजों लानानै, दानि परिबेसाव जोंनि दानि थासारियाव जोंनि हारिया मा अबस्थायाव दङ, जोंनि हारिया मा जायो इयुनाव, दा बेखौ गिनाय, बेखौ साननाय, दा जेरै बर'फ्रा बुंबाय थायो दा मा जाबावनो जाथिया,
जाथिया जोबसिगोन नामा बिदि मोनसे बयनिबो खुगाबा जों खोनायो दा बे मोनसे फिलिंस जाथिखौ लानानै गिनाय माने थासारिखौ लानानै जाथिखौ मोनदांदों बे मोनदांनानै जे मानसिफ्रा दिनै माने एक्सप्रेस खालामदों जे मा जाबावनो जाथिया मानि थाखाय बिदि जागासिनो दं दा बेफोरबायदि गुबुन बाथ्राखौ लानानै आं बेखौ मेथाइ हिसाबै आं कम्प'ज खालामनाय जादों दा बेयाव पियरलि आं दा दिनै बुंनो लुबैदों जे दिनै जोंनि गेजेराव जानाखि नांलाय खमलाय जानाय बेहा बेखौ रायनाय आरो बे दलाव थांनानै बे दलाव बास्लायनाय आरो बे दलाव थांनानै बे दलखौ बिराद रायनाय आरो बे दलाव थांनानै आरो बे दलखौ रायनाय ओरैबायदि जाबाय रायनाया गालखाबो गैला खुनु माने मोजां भाषाबो गैलिया जाय भाषाखौ जों खोनासंनो हाया जाय भाषाजों गियान मोना दिनै बेफोरखौ लानानै खोब दुखु फैयो दा दिनै जोंहा दायथ' दंमोन दिनै गोरिब गुन्द्रा आइ आफाखौ जों सिबिनायनि जों गोरिब गुन्द्राखौ सिबिनो थाखायनो जों आलादा रायजो बिदों बेनो जों मावबोदों दा दिनै जोङो रायजो राजानो जोङो गियान होनांगौ जोंथ' जेबो होनो हायाखिसै रायजो राजानो दा दिनै मा होनो हादों रावबो जेबो होनो हायाखै दा जों जेबो होनो हायाखिसैब्ला जों रायजो राजानो गियान होनांगौमोन रायजो राजानो मोनसे माने साहस होनांगौ थांना थानायनि बिनि मोजां बेबस्था जाहाथे जायो प्रत्येक न'खरा जाहाथे स्टेन्डार्ड भाबै थांना थानो हायो गोरिबब्लाबो जों आदर्श गोनां जाहाथे गोरिब हिसाबै जों थांना थानो हायो गोरिबा जाहाथे अगियान जाया गोरिबा जाहाथे जों माने आखु गैयि जाहाथे जाया बे हिसाबै जों आखु गोनां गोरिबजों जों थांना थानो हायो बे हिसाबै जों दैदेनलांनो थाखाय जों दैदेनगिरिफ्रा दायथ' लानांगोन खिन्थु जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ दायथ' लायाखै समाजा मा जानांगौ मा जानांगौ खोथा गैया गाज्रि खोथा बुंनाय गोरिबनि खोथा बुंलाबायनाय दा दिनै बेफोर जा समाजनि गेजेराव हाबो गाज्रि गियानफोरनिबो हाबो दा बेखौनो सोलोङो अब्ला बे समाजा बोरै मोजां जागोन समाजावबो मोजां नङा दिनै एथ' मोजांमोन बर' समाजा गामि दिनै जों नुयो गामि बिराद मोजां अनलायनानै जायो बिपद आफद सहायलायो बिराद मोजाङैनो गाज्रि खोथा बुङा सोरबा गाज्रि खोथा बुंलायब्ला गाज्रि व्यवहार खालामोब्ला दिनै गामियावनो बिसार खालामो गामियावनो बेखौ मोजाङै समाधान खालामना लायो खिन्थु दिनै बेफोर जेनाखि सिस्टेम जोंनि एकदम सोद्रोम गोनां समाजमोन बे सोद्रोम गोनां समाजखौ जोंनि नैबे नेताफ्रा दिनै जोंखौ फोजोबनांगोन दंस खालामनांगोन दिनै नायदो एथ' दुखुनांथाव दिनै गोबां जेराव दं दिनै सोरबा माने मास मोनथाम माने हाबा जानायनि उनावनो फिसाइ जेल जाबाय 8 बोसोर दं दा दिनै मास मोनथामनि उनाव फिसाइखौ लोगो मोनाखै थेवबो बे दिनैसिमबो न'आव फिसाइखौ फैगोन होननानै गावनि लांदां बिसिनावसो नेगासिनो दं बेसेबां ट्रेजिक बेफोरो बेसेबां दुखु मोनो दिनै गोबां मानसि दङ जेरै गर्भवती जानानै दङ जेराव थांबाय फिसाया बिसोर दाबो गवाखै दा बेफोर अबस्था दिनै न' बां सावना ओंखारदों गोरिब गुन्द्राफोरखौ नों हाग्रा बंग्रा बर' फिसा जेराव फिथा थाथोंमोन खिन्थु न' बां सावना ओंखारदों बिसोर थानाय बेबस्था गैया सोरबा बिना दरसाव गावथारदों दा दिनै मा जादों जोंनि नेताफ्रा रंजादों बाजादों फुरथि खालामदों दिनै बिराद सान्थि फैबाय गोजोन फैबाय होननानै बिराद माने रंजादों बेफोर जाथिखौ माने खोब अननाय भाबै खुसि मोननाय जायो दुखु फैयो बेफोराव दा बेफोरखौ लानानै आं दिनै दुखुजोंनो लिरदों आरोखि बे बर' हारिया बिदि आखलबा जोबलांसिगोन हारि जोबसिनसिगोन नामा बेबायदि जाथियाव दिनै माने एग्रे बाग्रे दैदेनगिरि ओंखारदों खिन्थु गासैबो खांफाजोब सुबिदा बादि गासैबो बे सुबिदानि थाखाय दिनै लिडार जादों गावबा गावनि थाखाय जों दिनै ओंखारदों रायजोआ मा मोननांगौ सिन्था खालामाखै रायजोखौ थगायदों मिसा खोथा बुंदों रायजोआव आन्दायहोदों दा बेबायदि जादों दा जाथिया बोरै जागोन दा बेफोर दुखु मोननायजों आङो बे मेथाइखौनो दिनै लिरनाय जादों दा आं सानो रायजो राजाफ्रा बयबो खोनासंगोन आरो खोनासंगोन दामनांगोन जों बयबो बेफोरखौनो दामनांगोन जाहाथे बेफोरखौ जोंनि लिडारफ्रा खोनानानै लाजिनाय फैयो सुद्रायनाय जाहाथे फैयो दा बेखौ आं साननानै आं बे मेथाइखौ आं लिरनाय जादों आङो माने जेलाव थानाय समावबो आं बर' जाथिनि बाथ्राखौनो आङो सानबाय थानो जथेस्थ' टाइम मोन्दों मानोना जोंहा जेलाव खुनु जेबो खामानि गैयामोन एक्टिभिटि गैया दा बेयाव आङो गोबां मानसि लोगो मोन्दों दा बिसोरबो सोरबा ड्राग्स जानानै थांनाय सोरबा बिदिनो सिखाव मानिबा खामानि मावनानै थांनाय आरो एनडिपिनि सेंग्राफोर थांनाय आं बेयाव लोगो मोन्दों गावखौ एनडिपि गस्ला गैला गस्ला जिलांजोब्बाय जेबो गैला गाननो गैलिया मा खालामबावनो बेफोर खोब दुखु फैदों आरोखि संग्राम खालामनानै दिनै एथ' गोबां माने जुजिनाय मानसिफ्रा दिनै जेलाव जानानै जुदि गस्ला गाननोबो गैलाब्ला आरो न'खर मानसिफ्रा ओरैबायदि गोरिब दा नायनानै फैनो हाया आरोखि दा साथिबो बिमाफ्रा नायफैनो हाया ओमफ्राय सोरबा बिसि दं बिसोर नायनो फैनो हाया सोरबा फिसाफोर दं नायनो फैनो हाया थाखा फैसा गैया बेबायदि अबस्था दा बे हिसाबै आं बेफोरखौ लानानै सिन्था खालामनानै लिरबाय जे टाइमआनो एभेलेबल बेखायनो आं बेखौ लिरलांबाय थानोसै होननानै आङो सल' लिरलाय
रायथाइ ओमफ्राय मेथाइ लिरनाय बे आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा मा जोंनि माने खोब गोरबोआव नांबाय थानाय बाथ्राया जे दिनै जोंहा जे जों एफा संग्राम खालामनायनि उनाव जानाखि फिसा मोनसे थिलेबलेब जों बिटिसि बेनि जोंनि रायजो फिसा आरोखि बे मोनदोंमोन बेबो दिनै जोंहा गोमालांफिननो नागिरबाय दा बेफोर आरोखि दा ओंखायनो बे मेथाइआव बेखौ सोदों आरोखि नै जोंनि जानाखि मोनखानाय रायजो दंमोन सा बिटिसि बेखौ दिनै गुबुन हारिया दिनै सेख'हैबाय ओमफ्राय जोंनि सनानि बारि बिथा बेखौ दिनै गुबुनफ्रा सिगां लाफैबाय बे बाथ्राखौ आं दिनै बे मेथाइआव प्रकास खालामनाय जादों आरोखि सानहाबै आं जेराव मेथाइआ आंनाव माने बिदिनोसै 8थासो मेथाइआ कमप्लिट जाबाय आरोखि जेराव मावनो हाथों आरो जोङो जोबजासिम हारिनि थाखायनो मावलांबाय थागोन हारिया मोजां जाथों गोरिब गुन्द्रा मोजां जाथों बिसोर आखल गोनां जाथों जों जेबो होनो हायाबाबो हारिनो जाहाथे गोरिब गुन्द्राफोरनो जाहाथे मोजां गियान होनो हायो आं बेखौनो बिराद लुबैयो आरोखि आरो फिसा फिसौ जेखौ जों गियान होनो हायो